भाई कोनो गोले गोले गया जों हारसिं सरकार लागोन Pozora apa raja raja pada masih mojang kurang gini kalau misalnya nantang mana egal persen Bromo bitangko daerah आरो persen Bromo bitangko raja raja jadi beda lebih deh Pozora ko juga hanya tahu IM berkat kalam IM jadi nanggung mana biarlah angga Pozora ni apa raja raja pada daviza angko sampai persen Bromo ko jang IM hagan dan nantang mana persen Bromo ko daerah nanti Mainnya itu bila siapa pada penyumbang dengan mana rakyat ini mama taki lanan kami থাকিলা मोनसे खोथायाथ' स्पष्ट प्रमद बर' बिथांनि दैदेननायावहाय 5 बोसोर जोङो सालायबाय आरो बे 5 बोसोराव जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव खुनु दावराव दावसि गैया जों गोजोन अनलायनायनि गेजेरजों दिनै खामानि मावगासिनो दङ बे ओनसोलाव रायजो जानाय 26टा जाथि जनजातिखौ अनलायनायनि गेजेरजों जोङो बिटिआरखौ दानो थाखाय जों मोनसे परिबेस जों बानायबाय दिनै गावजों गाव अनलायनाय फैबाय खुनु दावराव दावसि गैला खुनु मिलिटारिनि गिनांगौ गैला गावजों गाव नांलाय खमलायबो गैला मोजां मोनसे परिबेस जों दिनै लाबोनो हाबाय दा बेखौनो गोजोर खालामनानै फैबाय थानाय समावहाय बड'लेण्डनि जोंनि जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ बिसोरनि भबिष्यतखौ थिग खालामनो थाखाय मोजां सरकारनि प्रयोजन दं मोजां सानस्रिजों आवगायलांनायनि प्रयोजन दं गतिके जोङो सोलोंथाइ बिथिङाव गोख्रों खालामगोन साख्रि बाख्रिखौ जों बोरैहाय मोनो बिनि थाखाय जों मोनसे बेबस्था जोङो सानदों जेरै नोङो दिनै मोनसे जों स्किम बानायबाय अलरेडि जे बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि नामाव सुपार 50 स्किम बेजों जों अफिसार बानायनो थाखाय रां अनसुंथाइ होबाय कचिं होबाय फ्रि होबाय दिनै दिल्ली गुवाहाटियाव दिनै कचिं लानाय बिथांमोना पासबो जाबाय अफिसारबो ओंखारबाय डक्टरबो फरायगासिनो दं इन्जिनियारबो फरायगासिनो दं बेफोर जाबाय जोंनि डिजाइन आबादारिफोरनि थाखायबो जोंहा मोनसे डिजाइन दङ आइजोफोर जौगानायनि थाखायबो जोंहा मोनसे डिजाइन दङ गथ' गथायफोरखौ जोथोन लानो थाखाय जोंहा मोनसे डिजाइन दङ मोनफ्रोमबो जे मोनसे डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टखौ मोजां मोनसे डिजाइन खालामनानै बिटिआरखौ जौगासार बिटिआर हिसाबै लांनाय जोंहा मोनसे डिजाइन दङ आरो बेखौनो लानानै जों आइ आफाफोरनि खाथियाव दिनै भट बिनो थांदों आरो जोंहा मोनसे फोथायनाय दं जे एबार आरो रायजो राजाफ्रा इपिपिएलखौ फोथायगोन आरो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जोंखौ देरहासार खालामगोन आरो फैबाय थानाय 5 बोसोराव जोंखौ बिटिआरनि गोजोननि थाखाय जौगासार बिटिआर दानांगौनि थाखाय जोंखौ मदद होगोन Gumamainya FPL सरकाराव फैमारोबा फुटबल जरान बेटारैनो IM होमारगोन आंथ' बुंखाबायानो पर्बजरानि आइ आफा रायजो राजाफोरनिसिम आं मोनसे गुरै खावलायनाय जे दिनैसिम पर्बजरायाव जेसेबां एमसिएलए देरहादों दा सोलिबाय थानाय मनमोहन ब्रह्म बिथाङाबो एमसिएलए हाग्रामा महिलारियाव 15 बोसोर नङा होमबा आरो बेनि उनावहाय 5 बोसोरावबो बेहाय बिपिएफआनो देरहाबाय दिनै खनब्रै बिसायख'थियाव बिपिएफआनो पर्बजरानि आइ आफा रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो सुबिदा मोन्दोंमोन नाथाय बे खनब्रैयावबो 20 बोसोराव हाग्रामा महिलारि जेबो खालामनो हादिया खिन्थु प्रमद बर'आ बे 5 बोसोरावहाय बे ओनसोलाव सान्थि लाबोबाय बे ओनसोलनि लामा बानायनायाव जों गोबां माखासे स्किम लाबाय बेखौ नोंथांमोना बयबो नुगासिनो दङ बे ओनसोलाव जौगाहोनो थाखाय जों मोनसे रेल कच फेक्टरि जों दिनै बहायनो हाबाय जोंनि एकर्डनि गेजेरजों जेखिनि फैनाय क'क्राझारनिफ्राय रुपसिसिम राजा लामा जाबाय नङा होमबा दा जोंहा माखासे कानेक्टिं रड बेबो दा सेंसन जानानै दङ बय आइटिआइ फैबाय लोगोसे साब डिभिजननि जे अफिसफोर दङ बेखौ मोजाङै जोङो सेटआप खालामनांगौ दं माखासे जाबाय माखासे खालामबावनांगौ दङ बेफोर गासैखौबो मावनो थाखाय सासे मोजां सरकारजों लोगो जानानै खामानि मावग्रा मानसि दरखार दङ आरो बेखौ खालामनो हागोन एबार इउपिपिएलआसो आरो इउपिपिएलनि सरकार फैगोन इउपिपिएलनि सरकार फैगोन आरो पर्बजराया सोरनिबा सोरखौबा देरहा होगोन बेथ' जानो हाया गतिके आंनि खावलायनाय गासैबो पर्बजरानि आइ आफा रायजो राजाफोरनिसिम नोंथांमोना प्रसेन ब्रह्मखौ देरहाहो पर्बजराखौ जौगानायाव जोंखौ मदद हो आरो पर्बजरायाव IM होनांगौ जोंनि इउपिपिएल हान्जाया सानगोन आरो बेनि थाखाय आं प्रमद बर'खौ बुंनांगौबा आं बुंनानै IM होनानै आं मदद होगोन